भेरगावनि पलिटेकनिक फसंथानखौ दाबो आबुं महर होआखै। भेरगावनि पलिटेकनिक फसंथानाव सोरगिदिं बाउन्डारि वाल गैया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि पलिटेकनिक फसंथानखौ दाबो मोजां आबुं महर होनो हायाखै आरो बे फसंथानाव सोरगिदिं बाउन्डारि वाल गैया, जायनि थाखाय बे पलिटेकनिक फसंथानाव गोबां मोसौ बोरमा हाबना थानायखौ नुनो मोन्दों। भेरगावनि पलिटेकनिक फसंथानखौ सोरगिदिं बाउन्डारि वाल आरो बिफां-लाइफां गायनानै समायना आबुं महर होनो थाखाय सरकारनिसिम ओनसोलनि सुबुंफोरा खावलायदों। नुनायाव जोबोद समायना। आं दं दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव पलिटेकनिक कलेजाव। नाथाय भेरगाव पलिटेकनिक कलेजाव जाबायदि जानांगौमोन बेबायदि जानायखौ जों नुनो मोनाखै। बे पलिटेकनिक कलेज होननानै बुङोब्ला जों सोरगिदिं राउन्ड थानांगौमोन, बे गैया। आरो बेयावहाय थानो हानाय स्टुडेन्ट बिथांमोना थानो हानाय समायना रमायना बिफां-लाइफां थानांगौमोन, बेबायदिखौ जों नुनो मोनाखै। केमेरा पार्सन बिथाङा आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जोंनि भेरगाव पलिटेकनिक कलेजा माबायदि महर जानानै दङ। मोनसे फिल्ड महर बायदि जानानै दङ। बेयाव मोसौ बोरमा गासैबो गोसोमा जाबायदि फेसिलिटि जानांगौमोन बेबायदि फेसिलिटि जानायखौ जों नुवाखै। बेनिखायनो आं खावलायदों दानि बिटिआर सरकार बा आसाम सरकारखौ जाहाथे भेरगावनि पलिटेकनिक कलेजखौ जाहाथे मोजाङै आबुं महरै खालामगोन, आं बेखौ बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों। खुलुमबाय। जोङो दा सरकारखौ खावलायनो नागिरो, जिहेतु आं इ गामिनिनो मानसि, जिहेतु इ अनुस्थानखौ दा कलेजखौ जि गायसनबाय जों बहुत गोजोननाय मोनदों बे कलेजखौ गायसननाय कारने। आरो नांगौ होननानै जोङो हा सा गथाय एगारजोबना होदो। लोगोसे जों जिखिनि आन्तर्गाथिक जानांगौ बा बाउन्डारि बा जिखिनि माने हस्टेल जिखिनि हा सुबिदा नांगौ इ हा सुबिदानि गैयैनि कारणे दा फरायसाफोराबो बहुत असुबिदायाव गोलैदो। दा गोजान गोजाननिफ्राय फरायसाफोरा फैदो, हस्टेल गैयैनि बहुत माबा समस्यायाव गोलैदो। दा आरो इयाव बाउन्डारि गैयैनि कारणे मोनसे दंफां लाइफां गायनो हायाखै, माबा अनुस्थान बिसानो हायाखै, आर्ट फिलिमफोरा थिग जायाखै। बेफोरखौ जाहाथे जोंहा जिहेतु बिटिआर सरकारबो दोङो, बे बिटिआर सरकारनिफ्रायबो जों चिफखौ बा इएमखौ जोंहा इएम दोङो, बिथांमोनखौ जों खावलायो जिहेतु बेफोरखौ थाबैनो बनायना होयो। बेखिनिखौ जों बिटिआर सरकारखौ खावलायदो। बेखिनियानो आरो बुंनो लागा बे पलिटेकनिक इन्जिनियारिं कलेज।